खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, दिल्लीनि भजनपुराव नंखाय वाइ-फाइ हानजाया 3 लाख रां खावनानै लांदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे सुबुंफोरा सानजौफुनि 1:15 रिंगासोआव गीता शर्मा मुंनि आइजोनि न'आव फैदों आरो बुङो दि बिसोर वाइ-फाइ फोनांजाबनायखौ नायनो फैदों। गीता शर्मा मुंनि आइजोआ भजनपुरनि गंसे थाग्रा बिल्डिंनि 3थि थालायाव थायो। सन्देह गोनां सुबुंफोरा 3 लाख रांसो नोगोद रां आरो गहेनाफोर लानानै खारखोमालाङो। गावनि अजदआव बियो पुलिसनो फोरमायदों दि बे जाथाया बृहस्पतिबारनि बेलासे समाव जादों जेब्ला बियो गावनि गथ'फोरजों न'आव हारसिं दंमोन आरो बिनि फिसायआ खामानियाव दंमोन। बिसोरनि गेजेराव सासेया साननै सिगां बेबादिनो जाहोननि थाखाय न'आव फैदोंमोन, बेनिखायनो शर्माया बिसोरखौ सिङाव हाबनो गनायथि होदोंमोन। नायबिजिरगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जेब्ला सानै सुबुङा बिथांजों रायज्लायदोंमोन अब्ला थामथिया गुबुन मोनसे खथायाव थांदोंमोन जेराव आलमारिखौ दोननाय दंमोन। सानै गथ'खौ बाथरुमाव जोबथेनानै दोनदों। जेब्ला शर्माया सासे सुबुंनि थाखाय गिलाससे दै लायनो थांदोंमोन अब्ला हरखाबनो बिखौ उनथिंनिफ्राय गोदोनायाव सिखा दिन्थिना हमना लादों। जाथायथिलिनिफ्राय खारखोमानानै सिखावफोरा 3 लाखसो नोगोद रां, जरासे सनानि खेरा आरो माखासे रुफानि गहेनाफोरखौ लानानै खारलाङो। आइजोनि अजदनि उनाव भजनपुर पुलिस थानायाव खावनाय समाव जखम खालामनायनि थाखाय इन्डियान पेनेल क'डनि सेक्सन 309(6) नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जायो। उनाव पुलिसआ 22 बोसोर बैसोनि निकेत शर्माखौ खायो आरो 16 आरो 17 बोसोर बैसोनि सानै लाइमोनखौ हमनो हायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ, जामुगुरि हाटआव मोसौ सिखाव फालांगि खालामग्रा रेकेटखौ हमदों। एमएलए पद्मा हाजरिकाया हरनि अपारेशनखौ दैदेनदों। रबिबारनि मोनायाव जामुगुरि हाटनि सिङाव थानाय घाटिमारियाव जायगानि थागिबिफोरनि गोख्रों मददजों नादुवारनि एमएलए पद्मा हाजरिकानि दैदेननायाव मोनसे अपारेशननि उनाव मोनसे गिदिर मोसौ सिखाव फालांगि खालामनायखौ हमनो हायो। अपारेशननि समाव गोबां बिबांनि खावनाय मोसौफोरखौ बोखांनो हायो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमनाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला जेब्ला बे अपारेशना जादोंमोन अब्ला खोमसिनि आन्दोआव मोसौफोरखौ गंनै ट्राकआव आयेन बेरेखायै लांगासिनो दंमोन। मोनसे सुलुं आरो रायजो-राजाफोरनि हेफाजाबजों एमएलए पद्मा हाजरिकाया गारिफोरखौ हमनानै मोसौफोरखौ ओनसोलनि बायजोआव लांहरनायनि सिगां हमनो हायो। जाथायथिलियाव जलालुद्दिन मुंनि सासे दायनिगिरिखौ हमनाय जायो, नाथाय सिखाव फालांगि खालामनो नाजानाय गुबुन गोबां सुबुंफोर जेराव इनामुल मुंनि सासे सुबुङा खारखोमानो हायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ, नुमलीगड़आव हाग्रा बिफाननि बिबानगिरिजों फाहामथाय होनाय हाग्रानि मैदेरखौ लोरबां हालोदाव मोनदों। नुमलीगड़नि बाहेरायाव थानाय यानटान ओनसोलाव मासे हाग्रानि मैदेरखौ खैफोदाव गोग्लैनाय नुनो मोन्दों। सनिबारखालि कार्बि आंलं जिल्लानि दितर ओनसोलाव मैदेरखौ गाज्रि हालोदाव गिदिंबाय थानाय नुनो मोनो। रबिबारखालि नुमलीगड़ साहा बागाननि सिङाव मैदेरा बेहस जादोंमोन। बेनि उनाव हाग्रा बिफान आरो रैखाथि हानजाया फाहामथाय होयो। लोरबां मैदेरा 5 घन्टासो बेहुस जानानै दंमोन। फाहामथाय होनायनि उनाव मोनाबिलिसिम मैदेरा एसे मोजां जानायखौ नुनो मोन्दोंमोन, नाथाय दासिमबो आबुङै हामफिननो हायाखै। गुबुन मोनसे खौराङाव दङ, जम्मु काश्मीराव रौनिया हानजाया एलअसि आरो आइबिआव पाकिस्ताननि गोबां ड्रन हाबफैनायखौ फेलें खालामदों। भारतारि रौनिया हानजाया जम्मु काश्मीरनि सामलाय रेखा आरो हादोर गेजेरारि सिमायाव पाकिस्ताननि गोबां ड्रन हाबफैनो नाजानायखौ जाफुंसारै होबथादों। मावख'गिरिफोरनि बादिब्ला रबिबारनि मोनाबिलियाव सांग्रां आर्मिनि जवानफोरा राजौरी जिल्लानि नौशेरा सेक्टराव कन्ट्रल लाइन एलअसि सेराव अख्रां हाबाखौ नुनो मोन्दों। रौनिया हानजा बिथांमोना थाबैनो मोनसे काउन्टार मानवर हिट एरियेल सिस्टेम बाहायनानै ड्रनजों मोगा-मोगि जायो, जायनि जाहोनाव बिथांमोना एलअसि बारनानै थांफिननो गोनां जायो। जेबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै।
मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला हादोरनाङारि सिमा आरो लाइन अफ कन्ट्रल सेराव खमैबो मोनबा ड्रन नुनो मोननाय जादों, जेराव सन्देह गोनां पाकिस्तान आर्मिनि ड्रनफोरा सेन्सिटिभ सिमा ओनसोलफोराव नायबिजिरसंनाय आरो नोजोर होनो नाजादोंमोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ बरपेटायाव फिसाज्लाया बिफाखौ बुथारदों, दायनिगिरिया खारखोमानानै दं। बरपेटा रडनि सिङाव थानाय वार्ड नं 8 नि बर्मनपाराखौ मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया सोमावग्लुंदों। खौरां मोननाय बादिब्ला 70 बोसोर बैसोनि सासे बोराइखौ गावनि फिसाज्लाया हराव गिख्रंथाव जाथायाव बुथारो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला जिउ खोमानांनाय सुबुंखौ 70 बोसोर बैसोनि पुतुल सान्याल होननानै सिनायथिनाय जादों। गावनि गाज्रि खामानिखौ मावखांनायनि उनाव फिसाज्लाया बिफानि गोथै सह'खौ बिसनायाव दोनो आरो न'खौ बायजोनिफ्राय फांथेनानै गालाङो। अजद मोननायनि उनाव पुलिसआ हर गेजेराव जाथायथिलियाव सौहैयो आरो सिंनिफ्राय गोथै सह'खौ बोखांनो हायो। पस्टमर्टेमाव मिथिनो मोननाय जादों दि बोलि जानांनाय सुबुंनि खर' आरो मोखांआव गोब्राबै जोखोम जादों। सोलेराव थैनि दागोबो दं। बे जाथायनि दायनिगिरिया थैनाय सुबुंनि फिसाज्ला प्रीतम सान्याल आरो दासान्दि बियो खारखोमानानै दं। पुलिसआ बिखौ नागिरनायखौ जागायदों। बुथारनायनि थांखिखौ मिथिनो मोननाय जायाखै आरो पुलिसआ नखरनि नांज्लायनायजों लोगोसे गासैबो जाथावनाफोरखौ नायबिजिरगासिनो दं। दायनिगिरि फिसाज्लानि अनगायैबो पुतुल सान्यालनि उनाव बिसि आरो फिसाजोबो दं। जाथायनि सोमोन्दै गुवारै मिथिनो आरो बुथारनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय पुलिसआ नायबिजिरनायनि बाहागो महरै फिसाजोखौ सोंनाय फिननायनि थाखाय खादों। पुलिस बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो बे जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ गोख्रों साजा होनाय जागोन होननानैबो फोरमायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ बे बरुवा केन्सार इनस्टिट्युटनि सिङाव आइजो वार्ड एटेन्डेन्टनि गोथै सह', नायबिजिरनाया सोलिगासिनो। थैनाय सुबुंखौ बैहाटीनि थागिरि सोनिया राजबंशी होननानै सिनायथिनाय जादों, जाय फसंथानाव मोनसे प्राइभेट स्टाफिं एजेन्सिनि गेजेरजों वार्ड गार्ल महरै खामानि मावबोगासिनो दंमोन। खौरां मोननाय बादिब्ला सनियाया राजदीप इन्टारप्राइजआव खामानि मावो, जाय देहा फाहामसालिखौ टिकानि थाखाय मेनपावार सिबिथाय होयो। थांनाय 12 जानुवारि खालि रेबारिनि बि बरुवा केन्सार इनस्टिट्युटनि बाथरुमनि सिङाव सासे आइजो वार्ड एटेन्डेन्टनि गोथै सह'खौ मोननाय जादों। गिबि खौरां मोननाय बादिब्ला सनियाया साख्रिनिफ्राय होखारजानायनि उनाव बे गोख्रों आगानखौ लादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बियो बावैसो होखारजानाय 7 मावफारियाफोरनि गेजेराव सासेमोन। बे थिरांथाया बिनि थाखाय गोबां गोसोआरि दुखुनि जाहोन होनना सानजायो। बिखौ होखारनायनि खौरां मोननायनि उनावनो देहा फाहामसालिनि लांगोनायाव बियो गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै सन्देह खालामनाय जादों। थाबैनो पुलिसनो खौरां हरनाय जादोंमोन। उनाव थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। जोबथा खौराङाव दङ आसामनि खोला कामरुपआव डाम्पार ट्राकआ न'आव सौग्रावनानै 2 सुबुंनि जिउ खहा। थांनाय 11 जानुवारि खालि खोला कामरुपनि गरैमारिनि सिङाव बरबिटा गामिनि गंसे न'आव गोख्रै खारनाय डाम्पार ट्राकआ सौग्रावनानै 4 बोसोर बैसोनि गथ'जों लोगोसे 2 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 3 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। खौरां मोननाय बादिब्ला आयेन बेरेखा बाला रोगानायाव लोब्बा थानाय डाम्पार ट्राकआ मोनसे बान्दो खाथियाव कन्ट्रल खोमानानै लामानिफ्राय गोग्लैलाङो। गारिया बान्दोनि गोजौ लामानिफ्राय गोग्लैनानै थोंजोङै गंसे थाग्रा न'आव गोग्लैदों। जाथाय जानाय समाव हासान आलीनि नखरा गावनि न'नि सिङाव उन्दुना दंमोन। बे समावनो गंसे डाम्पार ट्राकआ बिल्डिंआव सौग्रावनानै नखरनि 5 सोद्रोमाया मलबे सिङाव गोग्लैयो। ओनसोलाव गिखांनाय सोमजिदोंमोन मानोना जायगानि सुबुंफोरा मददनि थाखाय होख्रावनायखौ खोनानानै मददनि थाखाय होसोदोंमोन। गरायमारी, जरसिमुली आरो सन्थलि पुलिस थानानि पुलिस बिबानगिरिफोरजों लोगोसे जायगानि थागिबिफोरा गोबां घन्टा सोलिनाय रैखाथि अपारेशनखौ मावफुंदों। नखरनि 3 सोद्रोमाखौ गोथाङैनो रैखा खालामनाय जायो आरो गारिखौ बोखारनायनि उनाव 2आ थैनाय थानाय मोनो। थैनाय सुबुंखौ सालेहा खातुन आरो बिनि 4 बोसोर बैसोनि फिसाजो माजेदा खातुन होननानै सिनायथिनाय जादों। जोखोम जानाय हासिना खातुन, तुस्लिमा खातुन आरो 1 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'साखौ गोब्राब हालोदाव बोखांनो हायो आरो लोगो लोगो देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांनाय जायो।
अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।